खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खनसेबाव गासिखौबो बरायग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो ओंखारदों आरोना जोंहा आनैनि हाबानि डेट तारिख लानाय दङ, ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय। मा बायदि लानाय जायो हाबानि डेट तारिखखौ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नाजागोन आरो आं ना, हायोबाथाय एसे लाजियोबो नालाय आलासिफोर फैगोन होनबाबो देखायलांनो नाजागोन आरो ना। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थुदो थांनोसै दानिया। नै जोंहा बिमाया गय आरामसे जानानै बोरैबा खालै मिन्नाय हारावरावनो जायखिया बायसिखिया मिन्नाय सफैबाय आबै लाहानि थांसै बिबारा मोजांथार। आनैया गाजर थाइसुम होगासिनो। गामिनि नामखौ खोन्थाना सोंना लाखा। आयौ होथिबाय। आयंनि नामा मा नाम? आयौ इदि बिबाव हितेश नार्जारि। होथेना आरो हितेश नार्जारि दिनै बे सानैखौ जों जुलि होनो लानाय जादों आरो दिनैनि गोथार जुलि आरो दिनैनिफ्राय जों बिबाय थानो गोदान हमदोंब्ला बे जोंहा आरो मुनिम नार्जारि जि जालांबाय जाथोंसै बे दिनै जों लानाय जाबाय। गोथार जुलिनि माबाखौ लानाय जाबाय। दा बे बिबाय गियानि दिनै जों आखाइ हमलायनाय जानोसै बेखौ सान अखाफोराबो नायफिनसै दे बियाय ओमफ्राय बेखौलाय ओरैजायलाय माबायदि जाखो मालाय सानैबो जोंहा आयंनि नामा मा? भेलेन्टिना बर'। आरो हितेश नार्जारि जों गथायनानै होनाय जाबाय। रामै जुलि जानानै बे सान सिगोन जों आरो गोथार माबाखौ होनाय जाबाय। एमब्राबायनो सारब्राबायसो
Gabai dah. Itu lampai ke mana? ओमफ्राय दा जोंहा सानबाय मा मोनायावबा बिराद गद्राय जायो बेखायनो फुङावनो बिसोरो जेसेबांखि फुङाव फैया फैदों आखायाव सुफैनायाव सुफैया 10ता 10 जों बेयाव हाबा दानसिगोन माने बेयावबो मिथिनांबायना मिथिहोनांबाय ओमफ्राय दा हाबा दानोबा बिबानखौ खेवग्रोनांबायना ना बिबाना उनावसो बेखायनो बिसोरो माने गाव लिरनांगोन नालाय दख'ना गोमो गाबनि आरो जोमबायग्रा फास्रा जोमग्रा एलन दङ एलन एलन खाख्लुमग्रा एलन ना आलन Bisa nampak? Bisa nomor jalan. Tapi protein. Tapi protein. Grup jangan kena tadi pura. Tadi pura grup jangan. Kedua jaga nol. Gotar Zulimi Radai Bilai. Kebuangan Musri Hites Narzari. Bipa Musri Munin Narzari. Bima Dubibala Boro. Gami Neinong Zolteng Par. Zolteng Par nama. Sawabari. Post office जाहैबाय नावकाथा जिल्ला तामुलपुर हिन्जाव गोदान थरायना भेलेन्टिना बर' बिफा मुस्रि गपाल चन्द्र बर' बिमा मुस्रिमा रहिनी बर' गामि बेलगुरि फोथार मुसलपुर पोस्ट अफिसा मुसलपुर जिल्ला बाक्सा बिटिया दिनै 21 एप्रिल 2024 इंराजि रबिबार बैसाग दाननि 8 खालार खालि गोजौआव मख'नाय हौवा गोदाननि आरो हिन्जाव गोदाननि मोन्नैबो गामिनि रायजोफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जुलिनि रादायखौ थि खालामनाय जादों दि मानाव गेदेर आलासि आरो जाथि खुरमानि गोसोनि मददजों सावरायलायो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों मोजां गोसो मोजां देहायै बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनो थियारि जालायो बे हाबाफारिफोरखौ माबोरै खालामलायनाय जागोन बेखौ गाहायाव रोखायै लिरनाय जाबाय आरो बेखौ गनायनानै लानो गंनैबो नखरा गनायनानै लायो बे लिरथिनि गेजेरजों बेखौबो मख'नानै होनाय जायो दि गनायनानै लाखांनायनि उनावबो जायखिजाया नखरा फेलें खालामनो नाजायोब्ला आयेननि खाथियाव दाय गोनां जागोन होनना गनायनानै लायो हाबानि अक्ट' बाराय 27 नभेम्बर 2024 मायथाइनि बाराया जाहैबाय बुधबार बांलानि आघन दाननि 11 खालार हाबानि थावनि हिन्जाव गोदाननि नखराव हाबानि लग्न फुंनि 10:10 निफ्राय 12:30 सिम हाबानि महर
बाथौ हाबा हिन्जाव गोदाननि नखराव हौवा गोदाननि नखरा हाबफैनाय सम फुंबिलिनि 8 रिंगानि सिङाव बिबान बान्थाम आरो बैराथि जराया हाबानि नखराव हाबफैनांगोन थांलाय फैलायनि राहा गाव गावनि 7 नम्बर रादायाव दङ हौवा गोदाननि नखरनिफ्राय लाबोनो गोनां मुवा बेसादफोर सेनि 3 केजि साहापात 500 ग्राम मुरि 4 केजि गाइखेर लिटार 2 गय फन 4 फाथै दिसा 3 जौ सेरेब जरा 2 आरो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि देलायहोनाय मुवाखौ हौवा गोदाना लाबोनांगोन हिन्जाव गोदाननि देलायनाय मुवानि लिस्टखौ सुजाबनानै होनाय जाबाय बेजों सुजाबनानै होफानाय जाबाय जोबनायाव गंनैबो नखर आरो गंनैबो गामिनि गार्जेन थामहिनबा नखरनि गाहायफोरजों लोगोसे सोद्रोमाफोरा गनायना लानानै बै जिउ मोननायनि गोरोबनाय आरो गोजोन संसार मोननायखौ इसोरनि खाथियाव आरज गाबनानै बे रादाय बिलाइयाव सागान होनाय जायो हौवा गोदाननि नखर आरो हिन्जाव गोदाननि नखर दा देलायहोग्रा मुवानि लिस्टखौ जिहेतु सोफानाय जादों होनदों नालाय बेखायनो आं बेखौबो फरायखानो नैयाव आइमोना ओंखाम जागासिनो दंमोन आं जानायफोरखौ बारा इदि लाबाय थानाय जायासै नै दा ओमफ्राय थांसिगौमोन आलासिफोरा ओमफ्राय आनैया मान होदोंमोन आरोना इयो आनैनि जानो गोनां बिहावमोन आरोना इयो फार्स्ट खुलुमनाया ओमफ्राय दा आं खुलुमनायखौ इदि होबाय थाला मानो होनबा गोलावद्राय जागोन ना भिडिअआ ओमफ्राय एसे स्पिड खालामनानैसै ओमफ्राय रायलायनाय दंखायोमोन खिन्थु मा होनो भलुमानो जायासै आरोना मानि थाखाय जायासै आंबो मिथिया जायखिजाया साउन्ड इदि थायासै ओमफ्राय ओंखायनो आङो भइस इदि होदेरनानै होनांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिनो माबा माबि होननाय दंसैमोन आरोना ओमफ्राय साउन्डआनो थायासै आं उनावसो नायबासो मिथिबाय आरोना नै बिखुनजो आनैनि जानो गोनां ओमफ्राय बिदिनो सासे फैनायफोरखौ गासिखौबो मान होजोब्बाय आरोना आनैया ओमफ्राय नै दादायाबो भिडिअ लागासिनोमोन आरोना बेनो दादाया ओमफ्राय नै आनैखौ आङो एसे एदावदोंमोन आरो ओमफ्राय आनैया आंनि हाथाइ बेरखंआवसो थाजोबलायबाय होननानै होनदोंमोन थायासै साउन्डआ आरो आबैया होनदोंमोन रुमखौबो देखाय होननानै ओंखायनो आं रुमखौ एसे देखायना होबाय नै ओमफ्राय नै मोनसे रुमा जाबाय दादामोननि बे दादानि रुम याव जाबाय टिभि दोङो टिभि दोनग्रानि आबौमोननि फट' सुना दोननाय ओमफ्राय नै जाबाय इयावसो थायोमोनबा आबै आङो नै आयंखौबो एसे एदावदोंमोन आयंआ आरामसे माबा माबि होनसोदोंमोन मालाय थागारगारासै साला दा नै इयाव रुमाव हाबलायबाय इयाव सोरनोबा मान होनो थाबावनायखौ होनो सोबाय दंमोन आरोना नै ओमफ्राय आंहा इदिनो लाबाय नै आबैखौबो खोन्थिदोंमोन आं आबैयाबो होनलायदोंमोन आरोना खावलायमानि खख्लेब थांजोब्बाय होनलायनानै ओमफ्राय नै दा थांनो ओंखारबाय आलासिफोरा थांजोबसिगोन आरोना एसे मानफोर होलायलायबाय खुलुमलायबाय आंथ' बेसेबा मोजांसो भिडिअ लाबाय थादों आरोना होमबाबो आं साउन्डखौ इदि जागोन होननानै सानाखैमोन मानि थाखाय इदि जानाय आं हमनानै मोनासै आरोना इमान आरामसे लाबाय थादोंमोन ओमफ्राय जेब्लानाखि भिडिअखौ इडिट खालामनानै नायो होमबासो मिथिबाय आरोना भइसआनो मोनसेबो उथियासै नै दा आलासिफोरा थांनो ओंखारजोब्बाय लामासिम ओमफ्राय आं भिडिअखौ बारा एसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो दोनसै अलरेडि गोलाव जाखाबाय आंनि भिडिअआ स' नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना मा होनो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नुदों इदि हाबा तारिख लानायखौ ओमफ्राय ओरैनो शेयार खालामबाय स' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंबो भिडिअखौ गासैनिसिमबो थेंक इउ स' माच दे भिउवार्स बाय बाय